बैग्रिया माने गाहायनिफ्रायनो ओरैबायदि मावलिदों माने बिराद गोथाव बैग्रिया नैबे ओरैबायदि लेमगुलायजोबो नै हा मोननो एकदम एसेल' नांगौ आरोना बिराद थायखायो। खुलुमबाय बयनिसिमबो हेलौ एवरीवन गुड इभिनिं टू ऑल वेलकम बैक अगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। स' लोगोफोर नैबे समावहाय आङो फिन खेबसे ब्लग हिसाबै दिनैहाय आंनि भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जादों। थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरोना। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि बेबायदिनो आङो सुंद' आपडेट आरो बेजों लोगोसे आङो ब्लग टाइपै भिडिअखौहाय दिनैनि बे एसे फोथारनिबो भिडिअ लानानै फैगोन आरोना। थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि। थ' नैबे समावहाय आङो फोथाराव दंफैयो। उनथिंजाय नायनो हागोन बेबायदि माइफोराहाय माने बिराद मोजां ओंखारबाय आरोना। थ' दा बायदियाव समायना नुयो आरो दिनैहाय सानसे बेबायदिनो अखाया ख्रेब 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 हागासिनो दङ। थ' नागाराखैना। थ' एसे आङो भिडिअस दिन्थिलांनो नागिरदों। थ' माइया माने एबारावहाय बेबायदिनो मोजांमोन नाथाय नैबे अखाया जोंहा बेबायदि एसे माने जोंहा जितुनिखि टाइमाव बेबायदि अखाया हायासै आरोना बिनि थाखायनो माइया बांद्राय एबारावहाय मोजां जायासै आरो बेबायदि एम्फौफोर दङ। आङो आवगोलावबो बेबायदिनो भिडिअस लाबोनाय जादोंमोन आरो बोथोरा जोबोद खरान जानायलाय थ' गेजेरावहाय थ' बिनि थाखायनो माइफ्रा एसे डाउन जाबाय आरोना। थ' थेवबो आङो दिनैहाय फिन खेबसे आङो भिडिअस लानानै फैफिनबावबाय। एम्फौआ दासिमबो माने बेबायदि खाराखै। थ' गोबांथार बेबायदि स्प्रेनिफ्राय बायदिसिना खालामब्लाबो माने होखारनो हायाखै आरोना। थ' दासिमबो माने बेबायदिनो जागासिनो एम्फौआहाय माइफोरखौ गोबांथार नस्थ' जादों। थ' जेन' हक आङो नैबे समाव फोथाराव दङ। बेसेबांथो बेबायदिनो ना मोनसे रोखोमनि भिडिअसफोरखौहाय नायबाय थाबावनो। थ' दिनैहाय आं एसे ब्लग टाइपैनो दिन्थिलांनोसै माइया माबायदि जाखो आरोना। थ' आं एसे दिन्थिलांनो लादों लोगोफोर। आङो दा फाइनालि फोथारावनो दंफैखायो। थ' एसे दिन्थिलांगोन आरोना। थ' माने माइफोराहाय एबाराव बेबायदि जाबाय नै माइयालाय बिराद बरिया मोजां जादोंमोन आरो नाथाय मा खालामबावनो बिनिख्रुइ आरो साबसिन खालामनो हायासै आरोना। थ' अखाया माने गेजेराव खरान जानानै एसे माइया माने बिजौआव बेबायदि बोरैबा जाथि एसे जादों आरोना। थ' थेवबो थिगैनो दङ नाथाय माखासे लस जासिगोन आरो उपाय गैया। बेखौथ' आरो माहाय मोनजोबनो हानोना। थ' बिराद मोजां नाङो बेबायदि बेलासि समावहाय माने फोथाराव थायोब्ला आरोना ओरैबायदि बरिया ओंखारजोबखाबाय। बिदिब्ला लोगोफोर आङो नोंथांमोननोहाय एसे दिन्थिनानै होखाबाय माइया माने बांद्राय बेबायदि गाज्रि नंजोबा आरोना। थ' नाथाय माखासे जायगाफोराव बेबायदि एम्फौफोराहाय जानानै गोबांथार नस्थ' खालामदों। थ' उपाय गैया मा खालामनो आरो बेखौनो बिदिनोसै आरो एम्फौआथ' आरो जाखागोन बोसोरै जायो। थ' जेन' हक लोगोफोर नैबे समावहाय आङो गुबुन मोनसे बेबायदिनो आपडेट्स आङो होनो लादों। जोङो मोनसे भिडिअस क्लिप्स जोङो नुनो मोनबाय थादों लोगोफोर। बे भिडिअस क्लिप्सआनो जाहैबाय फारसेथिं बेबायदि दावहा सोलिबाय थादों आरो फारसेथिंहाय जोङो बेबायदिनो बम बायदिसिना गावनानै जोङो बेबायदिनो इन्जय खालामनायखौ जोङो नुदों। जोबोद दुखुनांथाव। थ' रंजागासिनो फारसेथिंहाय बेबायदिनो जोङो गोबां दिन सिगांनिफ्रायनो जोङो नुनो मोनखादों बेबायदि जुद्धआ सोलिबोगासिनोखा लेबानननिफ्राय लानानै हिजबुल्लाहनिफ्राय लानानै ना बेबायदिनो दिनैहाय जोङो इरानजों बेबायदि जुद्ध जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। जोबोद दुखुनांथाव मा बुंनो बेबायदिनो जोङो उन्दै गथ'नि ना बेबायदि बिमा जोङो थैनायबो जोङो बेवहाय नुनो मोनदों। थ' इजराइलनिफ्रायहाय
महिला जिसे आप देख रहे हैं उसका 8 और 9 महीने का बच्चा भी है। मां की जान गई है। बेबायदिनो हिजबुल्लाहनि चिफ जितुनाखि हासान नासराल्लाह थैनायनि उनावहाय बांसिन जोङो बेखौहाय एक्सन जानायखौ जोङो नुनो मोन्दों आरोना। तो मा बुंनो बिनि सायावहाय दासिमबो बेबायदिनो दावहायाहाय जोबाखै आरो माब्ला स्टप जागोन जोङो बेखौहाय दिनै बुंनो हाला। बेबायदि गोबांथार ना आर्थिकआ बेवहाय जिमानब्लाबो एसे दुरबल जागोन दा जि जायगायावहाय बेबायदि जुद्धफोरा सोलिगासिनो ना बम बारुदनिफ्राय लानानै गोबांथार खरसा खालामनानै बेबायदि जुद्धफोरखौ दिनै देशआ सलायगासिनो दं। एथबां पावारफुल कान्ट्रिफोरानो बेबायदि जुद्धफोर दिनै सलायबाय थायोब्ला तो आरो मा जाबावगोन बेखौ जोङो समाजसो खिन्थासिगोन। तो जेन' हक जोङो बयबो मिथिखागौ। तो जोङो बयबो मिथिखाबाय क्लिप्सखौ नुबाय जोङो बिनिफ्राय बुजिनो मोन्दों ना। तो इन्जय खालामदों। दिनै इजराइलावहाय बेबायदि बमाफोर मिसाइलफोर गावहरनो हानानै बेबायदि बेरनायफोरखौ नुनानै ना तो गोबां बिसोरो बेवहाय बेबायदि रंजादों आरो। तो मा बुंनो जोंनो समा खिन्थागोन बे दावहायावहाय सोर बेबायदि देरहानो हायो ना। तो जोङो नुनो मोनगोन। तो बिदिब्ला लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि ब्लगखौ आङो बेसिकनिखौनो लानानै फैनाय जाबाय। आपडेटजों लोगोसे आङो बेबायदिनो दिनैहाय फोथारनिबो एसे भिडिअस आङो दिन्थिबाय आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। आंना माने लाइन गैया आरो बेटारिया बेबायदिनो 14% दङ आरोना। एकदम कारेन्ट गैथारा। जेन' हक लोगोफोर आङो बेसिकनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो हमगोन। गोजोन्थों। बाय बाय।